बयखौबो आं खुलुमग्रोबाय। आं दिनै नैबे बसगाव थाइसौबारि गामिनि करेन बसुमतारीनि न'आव दङ। दा बिथाङा गैया। बिथाङा नै दाख्लैफोरहाय ओरैनो गिदिं ट्रिटमेन्ट लाबाबायनानै सिकित्सा लाबाबायनानै गावनि देहा फाहामनायाव दा MRM हस्पिटालाव दंहैयो। नै बेवहाय साननै सानथामसो जाबाय अपारेशन जाखांबाय जों मिन्थिनो मोननायाव। दा बिथाङा जोंनि बाथौआरि, जोबोद दुखुथिया न'खर। आङो फैनानै मिथिनो मोनबाय, दाख्लैबो हाबफैदों जों। दाख्लै फैनानै एसे नायखांबाय, नायफैनानै जों आरो डिटेल्सखौ लानानै दिनै आरो फैबावनानै आरो दिनै जों सुबुरुन लाफैबावबाय। लानायाव जोङो नुबाय जे जब्राया दाबो MRM हस्पिटालावनो दं, अपारेशन जाखांबाय। खिन्थु दा मोनसे न'खराव मोनसे उसुबिदा गोग्लैनाया जाहैबाय, दा अपारेशन जाखांबाय, जब्राया बेसेबा गोबाव जाबाय, खायसे ट्रिटमेन्ट लानाया, देहा फाहामनो ओरै थांलाय गसाइगाव, बङाइगाव, क'क्राझार, हयथ' बेनिफ्राय सिलिगुरि, तुफानगन्ज थांनानै जोबथानायाव बङाइगावनिफ्राय दा MRMआव फैबाय। दा होमब्ला नुखायो बेसेबां फैसा खरस जागोन। दा ओंखायनो दा बे गावनि देहा फाहामनायावनो फ्राय हा हु फाननानै 3.5 लाखसो थाखा खरसा जाबाय। आरो दा बधय बेसेबां नांबावगोन। दा न'खरा एसे सिन्थायाव गोग्लैदों। न'खरनि गारजियान जाय खामायग्रा, बेनो दा नैबे जब्रायाव गोग्लैनानै दङ अपारेशन जानानै। दा खामायग्रा रावबो गैला आरो न'खरनि जाय इनकाम खालामनांगौ, इनकामनि जे सर्सआबो गोमाबाय। दा हयथ' जाय बिगुमै दं खाथियावनो, दा बिसोर एफा एनै सुंहरगासिनो दं। न'खराव आरो रावबो गैला। फिसाजो गोजासो, साथामसो दङ। दा ओंखायनो आं जोंनि बाथौआरि रायजो राजा आरो जायफोर जोंनि बर' रायजो राजा सुबुंफोरखौ आं खावलायनो सानदों जे बे दुखुथिया न'खरखौ जों जुदि एफा एनै जुदि हेफाजाब हरनानै, रां अनसुंथाइ हरलायनानै होखानाय QR क'ड गोनां जे बेंक एकाउन्ट, बेवहाय आरो मोनसेयावथ' इउक' बेंकनि एकाउन्ट दङ। बे एकाउन्ट नाम्बारखौ होखाबाय। बे जायखिजाया मोननैनि गेजेराव मोनसेयाव एफा एनै साहाय्य अनसुंथाइ हरोब्ला जोबोद गाहाम जागौ। बिदि नङाब्ला जब्राखौ जे जों MRMनिफ्राय बे न'खरा लाबोनो हागोन, बेखौ जोङो नुहुराखै। ओंखायनो आं खावलायदों जोंनि बाथौ जायफोर हान्जा, बयखौबो आं खावलायदों जाहाथे अनसुंथाइ एसे एफा एनै जुदि हरोब्ला जोबोद गाहाम जागौ आरो आं बेखौनो खावलायबाय। आरो बिनि जब्राया फ्राय बोसोरसेयानो जाबाय। दा जोबथानायावसो नै दाख्लैसो मिथिनानै मोनबाय जे बेहा गेस्ट्रिक आलसार दङ। जाब्लानो गोबायो बेबायदि रोखोम नुनानै जा गेस्ट्रिक आलसार, ओमफ्राय गेस्ट्रिक आलसार जानानै दा बेखौनो अपारेशन खालामखांबाय आरो। दा ओंखायनो बे बोसोरसे जुदि जब्रा जानानै जब्रायाव फैसा गारनांगौब्ला बेसेबां खरसा जायो बेखौथ' नुखायो। ओंखायनो जाहाथे बे गोरिब न'खरा जाहाथे मोनसे जोंनि रायजो राजानिफ्राय मदद मोनो, बेखौनो आं खावलायबाय। बयखौबो आं खुलुमनानै खर' गंग्लायै आं खावलायना थाबाय आरो। गोजोनथोंसै। दिनै जोंनि नैबे बसगाव थाइसौबारियाव दिनै नुजाफैनाय बिथां रिपाब्लिक खौरां आरो जुमदार खौरां रादाब, बिथांमोननिसिम जों रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोंनि बे गोरिब न'खर मोनसे देरासिम सफैनायनि थाखाय बिथांमोनखौ जों गोजोननाय बावो। दा जाबाय जोंनि नैबे बसगाव थाइसौबारियाव पस्ट अफिस सराइबिल, PS गसाइगाव, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। आं बे न'खरनि जानानै फंनैसो खोथा बुंथिनो नागिरदों। दे जोंनि नैबे आदै जायो आरो बे आदैया आजिलि 1 बोसोर जाबाय गेस्ट्रिक आलसाराव गोग्लैनाया। बिथाङा गोबांथार खस्थ'जों गथ' गथायफोरखौ फिबोदों। बबेबा समाव
ना हनानैबो बिथाङा फिसाफोरखौ फोरोंदों। ट्रेक्टर लेबार जावनानैबाबो बिथाङा फोरोंबोदों। नाथाय दुर्भाग्यजनक दिनै बिथाङा हरखाबै गेस्ट्रिक आलसार जानो हाया लोंनो हाया जब्रा जानानै थाबाय। जोङो बिथांखौ बेबादि सानाखैमोन। गोरलैयै जों सानदोंमोन जेराव बिथाङा एसे देहा मोजाङाव रजाफोरनाव खोनाबानो थाङो, अबेबा फार्मासियाव खोनाबानो थाङो, बेनिफ्राय अबेबा कारिगावआव थाङो, सोरबा रजानाव खोनाबानो उनावहाय मा होनबाय गेस्ट्रिक आलसार, सोरबा होनबाय मानसि आवलायदों, सोरबा होनबाय मानसि नङा बियो बेमारसो। दिनै बहुद नाना खिसा जोङो हमनो हायियावहाय उनाव लासै लासै जोङो मिथिबाय बेराफारसे गैयाबो अबस्थाया बबाव लांनो, डाक्टार गिदिरावबो लांनो हाया। बिनिफ्राय मा खालामबाय मानसियाथ' आसेनो बारा जाबाय। फिसाफोरनि दख'ना दानाय फाननानैसो अबेबा समाव मुलि लायबाय। बबावबा अमा फिसा दङ 6टा 7टा बेखौ माला देरो नेनानै थाबाय। बिनि उनाव फानजोब्बाय आरो औवा एसे दंमोन औवाखौ फानजोब्बाय। बिदिनो कारिगाव थांनानै कारिगावनिफ्राय बोरै मिन्थिखो बिनिफ्राय कुचबिहाराव थांदों नङा होमबा? कुचबिहाराव थांबाय। कुचबिहारावथ' डाक्टाराव थाङोबा जोङो बहुद गोजान थांनांगौ। आजिलि बिनिफ्राय लाङोबा 5-6 हाजार गारि भारा नांगौ। बे गारि भाराखौबो माजों होनो? बिनिफ्राय थांबाय उफाय गैया माबा मोनसे रेन बेन बुरनानैबो दाना आरोबावथ' खेबसे नङानो मुलि खेबसे लायगासिनो 15-20 हाजार थाबोयो। बेखौ मा खालामनो लायखो दाना फिसाजोआ गावनि बोरमाखौनो फाननानै फिसाजो गिदिरा फाननानै हरबाय आफाल' मोजां जाथोंसै होननानै। बिनिफ्राय फैबाय उनाव कुचबिहारावबो मोजां जायाखिसै। दा मा खालामगोन सप्तानैसो थाफैबाय न'आव। मानसियाथ' उनाव जायो बिनिफ्राय जाब्लाबो गोबायो। मानसियाथ' सेहेरा गैला थैबो गैला मा खालामबावगोन। फिसाफ्राबो फिसा हिनजाव गोजा फिसा हौवा गैया। नैबे आंनि बिबोनां जायो गामियावनो आरोबा बिजामादै गोनांखायसो बे बिहावखौ एसे मदद खालामदों। दायो बिथाङाबो मालायनि गारि सालायनाय दिन हाजिरा जायो, मालायनि बे खुमब्रा गारि सालायनाय। दा बिहावखौ नायनो ना गावनि न'खरखौ नायनो बेहाबो ओरैबायदि समस्या जाबाय। बिनिफ्राय आं मोनसे बुंनांगौ खोथाया जाहैबाय मा जोंनि दा नैबे आदैया ओरैबायदि समस्यायाव गोलैना दं। बिथाङा दा दाखालि लांबाय लवार आसामाव लांबाय। लवार आसामनिफ्रायथ' बहुद खरसा जायो लवार आसामाव लांबा। बिनिफ्राय मा खालामगोन रायलाय होनलाय जोङो एसे खाथिफ्राव नायनो हागोन खोमा होननानै बिसोरो बिथांमोना MRM हस्पिटालावहाय ट्रेन्सफार हरनाय जादों आरो। दाना MRM हस्पिटालाव ट्रेन्सफार हरनायाव बे गासैबो मा स्क्रुटिनि खालामजोबनानै मानसिखौ गासैबो चेक खालामजोबनानै ब्लाड टेस्टखौबो मा खालामगोन सप्तानैजोंसो मोनदों नङा होमबा? 15 दिननि उनावसो मानसिखौहाय जोङो थाखा फैसा जगार खालामनानै MRM आवहाय अपारेसन खालामनो थाग थियारि खालामनाय जाबाय आरो। दाना थाग थियारि खालामनांगौ माजों खालामलायखो उफाय गैया गावनि हाखौनो एकदम खुलुमथाब सासे मानसिखौ लाहोनानै 2 बिगाजों गासैहाय 2,15,000 रांनि फाननायानो जाहैबाय आरो। दा बे मानसिखौ आरोबाव 2,15,000जोंबो थोआ। दा मा खालामगोन गासै बे मानसिखौ अपारेसन खालामनानै जोङो माबा लाबोनांगौबा हामजासेयाव दा डाक्टारा होनदों जाहैबाय बेसेबां होनदों 3,20,000 नांगौ। दा बे 3,20,000खौ जों माजों हरनो? बिगानै हायानो गैखाया बिस्रा औवा थौवा बारि बागान गासैबो फानजोब्बाय आरो बे गायग्रा हाखौ फाननांगौबा जों माजों नायनो? बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जों आइ आफा जाथि बंस' जोंनि रायजो राजाफोरखौ फंबाय बिनानाव जा हायो नैबे जोंनि आदैनि थाखाय थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनो थाखाय आं खावलायदों। दा नैबे जोङो मोनसे एकाउन्ट नाम्बारावहाय बिथांमोना हरनो हागोन आरो बिथांमोनहा जुदि QR कड जों होगोन बिथांमोननि स्क्रिनाव। दा आरो आं खावलायनो नागिरदों जोंनि दानि सोलिफुबाय थानाय जोंनि BTR सरखार मानगोनां श्री प्रमद बर' सारखौ जों खावलायनो नागिरदों जाहाथे सारा अननानै जोंनि नैबे एखेबारे दुखिया गोरिब जे उफाय गैथारै बेखौ सारा अननानै जोंनि MRM हस्पिटालजों फैनानै नायफैनो थाखाय जोङो रायजो राजा जानानै खावलायदों। जारै माने सारा अननानै बे न'खरखौ अनसुंथाइ होनो खावलायदों।
आंनि बुंनाया एसेनोसै।